ना मावा जेम जेम ओ भाई मारो मुझे मारो आई masih मोनबाय टाइनन नाय Hello guys, welcome back to the channel. This is Freedom Collection. Oमफ्राय दायो जोङो ना हमना मायदों नै बेयाव बान्दो दंमोन बे बान्दोखौ दायो बेयाव थेबाय ओमफ्राय दायो बिराद ना गोदोर दङ आरो बेयाव राक्षस ना दङ बेयाव ना नै मावगासिनो आरो मावदों नै ओमफ्राय इथिं थेगासिनो मनुजदाया एसे बडिफोरखौ देखायना हो मनुजदा एसे देखायब्रा बडिखौ बाहायनो रोङि बडिफोरखौ ओमफ्राय बिथिं दायो सनकाबो डेन्जार माबा लान्थि खुलायलायना ना हमदों ओमफ्राय दायो नाया बिसां दङ ना बेयाव मावबो 5 केजि नङा बेयाव मा ना मोनगोन दे एसे खिथाना होलाय ना फिथिख्रि समझ रहे हो ओमफ्राय नास्राय ओमफ्राय ना बोथिया ओमफ्राय ना मावा ओमफ्राय मागुरबो मोनगोन ओमफ्राय दायो आं बिथिं दङ ओमफ्राय आंबो हमगोन आरो ना ओमफ्राय दायो आं हमनो थाखाय रेडि जाजोब्बाय ओमफ्राय इथिं दैखौ जों बलायना लाखाजोब्बाय आरो ना ओमफ्राय इथिं जाम्फै दङमोन ओमफ्राय बे जाम्फैया दायो बिथिं दैया माबा जाजोब्बाय आरो ना बेयाव डेन्जार बुरजा ना मोनगोन जों दा बेयाव माने ओरैनो थानो बानानै हायबाय आरो ना जों दायो गरमखाय माने सान्दुं एसे गोसा दुंदों नालाय सान्दुं दुंनायखाय ओमफ्राय फैबाय आरो ना इथिं दङ दाबा दङ ओमफ्राय इथिं कृष्णा दङ कृष्णाया हमानो साथा लानानै दोनबाय थायो बियो ओमफ्राय दाबाया नै बिथिं दङ दाबाया बिराद टेनसन हिनजावनि टेनसन जादों बियो ओमफ्राय दायो आं इथिं दङ आरो ना ओमफ्राय दैखौ बेयाव थेबथाजोबखाबाय ओमफ्य दैया इथिं हायदों एसे दैया नायलांबाय थादो एकदमबारे गोदोर मोनगोन आरो ना इसां गोदोर मोनगोन नाखौ दायो इसां गोदोर मोनगोन ओमफ्रायो आं मोनदांबाय नै आथिङाव नै ओइ हाब्रुसो ओमफ्राय दायो जोङो मोनसिगोनानो आरो ना नै बिथिं नै रानहांजोब्बाय इलै खांख्राइ अ माय गड आक्रमान बाल्थिं लाबो बाल्थिं खांख्राइ मोनजेनबाय जों दायो खांख्राइ मैथाजों जागोन जोङो दायो मैथाजों बाल्थिं गिदिराव दिन दै बाल्थिं गिदिराव अ माय गड बे बाल्थिंसो मोनलांगोन जों दायो वाव ना फिथिख्रि मासे कैसा लगा मेरा मजाक ना फिथिख्रि मोनबाय ओमफ्राय खांख्राइलाय दैथ' वाव खांख्राइ मोनजेनबाय ना फिथिख्रि मासे मोनजेनबाय वाव गोसोआनो सान्थि खांख्राइ नाब्रा आयो नाया इथिं थांजोबसिगोन नै इथिं मुस्रि सानो मोननांगौमोन केला नास्राय मोनबावबायसोनो नै हुरो नास्रायलाय वाव खांख्राइ नास्राय वाव नास्राय लदरनि दङमान एकदमबारे बरिया मोनबाय आरो ना दायो ओमफ्रायो बेखौ दैखौ सारनो हायाखै माने मुस्रि गैया बेयाव मुस्रि साथेनांगोन आरो ना बिदि नाखौनो सोरबाफोर माने ओरैनो गामियाव थास्लायस्लाय बेबायदि बेकार दंथ'योबा ना हमबानो जाबाय ना हमनानै बायनानै जानो हायिनि जों दायो माने जोंनाव फैसा गैला आरो ना बायना जानो हानायनि अकात गैया गरिब के हेता है गरिब इ नास्राय नङा हाब्रुखौनो सिनायला गिदिर हाबाय थानायखौलाय आरो गारना दंमोन आरो ना सोर नुनाय बे ना जायगाखौ बरिया खारना दायो नाया नोंना जलायलायनाय होबाय नि मासे सुन्दुरि हो नायानो ना मालानो बर्तमान नायानो ना दायो ना जोंना दायाव नायानो ना मोनगासिनो थेबथादो बान्दो बानायदो इयाव थेस'दो थेस'नोबा ओइयो थेबथादो रा मोनबाय मोनासै इयाव खबाय आइ मासे मोनबाय टाइनन नाय मोजां नाय गुदुंनिफ्राय थरल' गदों मोजां हमदे दल हम गिदिर मायो वायो माथो बासिबां गोख्रैसिन नोंसिनि थांबाय दा थिखोना होनि खनाय गोजौ गाखोलाय दावलांबाय दं ना नोगोरनो दं बिराद कसिस खालामगासिनो बेसेबां गोदोर दैखौ माबाबाय आरो ना थेजोबनानै दायो सारगासिनो बिराद मोनखाबायबो बाल्थिं मोनथाम जाबाय दायो जों ना हमनाया ओमफ्राय दायो बाल्थिं मोनथामाव हाब जाजोब्बाय आरो ना नाया ओमफ्राय दायो जि बुरजा दै दंख'
ओमफ्राय बिथिं दाबाया हां थोनो थोनो जालायलायनाय उल्था जालायलायनाय सारदों आरोना बिराद गोदोनि एक्सपिरियेन्सफोरखौ बाहायफिनदों बियो गोदो उन्दैयाव बिराद ना हमखायोमोननो बियो माइबारि ना हमग्रासोमोन बियो गोदो नै बडि पालुवान सानै देखायदों बडि मोद्लाफोरा आथिं आरो सानै नायबाय थायो खेला इसोर जेबो रोङा आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु खिथानो ना फिथिख्रि जेव जेव नै नुदोंना नुवाखै इयाव ना फिथिख्रि जेव जेव दङ नै आयाव खेला ना मावा जेम जेम होननायसो ना मावा जेम जेम ससेखौ बावगारबाय आं गोदो उन्दैयावसो खनोमोन ना मावा जेम जेम होननानै I am sorry, Babu. जि सारदों न'खै बिदा फंबाय सानैजों माबायदि गोसो होना सारदों बिसोरो गिदिर मोनथारदों गिदिर आलु सारैलायदो दे इले किला ओइ जे केकरा लाउरा गदं ओइस पाने यही नहीं अभी और सुनिए नीले आर गदं नै नै आं मासे हमगासिनो दायो नाय लुन्था मोनासै आयौ राक्षस ना दङ नैलाय राक्षस ना wow रायलायनायखौ नाङा राक्षस ना नास्राय मागुर राक्षस wow beri mending Mami beri mending kesuka moजां मोनदों beri mending moजां मोनदों राक्षस खांख्रायानो खांख्राय नायानो ना हमनायनि बाबा आं सरबाय थायो केला iya ओमफ्राय दो आं नै बेफोरबायदि फिसा बेला गोलिना थानायखौथ' हमखाया ओरैनो लेभेलसो बिदिखौ हमखाया आलु सारलाय मेंबायलै आयौ हाब्रु दालिम गोथाव इलेली राक्षस मागुर केला आर गुदुर मागुर दोङो बादिया सादा जाबाय केला इयो गुदुर सिनांगौ नाखो ओइ मेथाइ खंगरलायखो ओइ सिंगिजि केला नाय बाल सिंगिजि हेलो गाइस दायो जोङो मोनसे बैथिंनिखौ हमखांबाय आरोना बैथिं डेन्जार बुरजा मोनखाबाय इयाव नाखौ बेयाव सेरनैसो मोनबाय खुसिया माब्रै मोनदों ओमफ्राय मागुर बिराद मोनदों आरोना ओमफ्राय दायो नै बियारबो लाबोनानै लोंबावबायसो ना हमनायाव बियार लोंबावदोंसो जों ओमफ्राय थिं दायो नै नाया इयाव दाबसेयाव बे दाबसेयाव मोननाय आरोना 2 केजिनि बारा जागोन आं इयाव ओमफ्राय दा नैबेयाव मोनसे जायगायाव हमबावबाय ओमफ्राय दायो नैबे सारगासिनो दं सारग्राफोरा न'खाय होखावगासिनो नै आसोलफोरा दायो ओमफ्राय जोङो सारखांबाय आगदा मेंबाय आंथ' जों बिराद मेंबाय आरोना ओमफ्राय बिसोर नायगासिनो ना हमनो हायनायानो नायबायसो थायो बिसोरो एकदमबारे जि बुरजा हमबाय आरो जोङो दायो ओमफ्राय मेंना दायो जोङो इथिं सुनो नामायदों ओमफ्राय आङो सुथ'वाखै आरोना इसोरो मोद्लाफोरा सुबाय नै इयाव फिसा गोनजा आरोना बे फार्स्ट हमनायमोन ओमफ्राय नैबे ना फिथिख्रि बेखौ बियो सनकनि फेभरेट ओमफ्राय ना फिथिख्रि बिराद जाखायो ओमफ्राय इथिं दोङो माबा मागुर खुसिया नै
बिराद बुरजा फिसा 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 ब्लक ओमफ्राय खांख्राइ माहाथो नै बेलाय खांख्राइ खांख्राइया बारनो नामायदों बे खांख्राइखौ मैथादों जानांगौ आरो आङो माने थास' बिबारबो खाना लाबोफादों थास' बिबारजों खांख्राइजों जागोन आरो ना मानसिखौ नायनानै थास' बिबार एक्टर बायदि नुदों आरो नायदों आरो एक्सट्रा मागुर दंबावोसो इयाव नै बियो एक्सट्रा आरोना मागुरा नै बरिया हेभि खानि मजा दायो बेखिनियावनो जोब्बाय आंनि भिडिअ नोंथांमोना माबायदि मोनदों लाइक खालामना हरबानो जाबाय आरो ना